인쇄다 기다리냐? 기다리 인쇄된다. 아, 가이남들은 그때 있니? 예? बुंखादोंमोन जे आङो गोलैसोनाय हा जिखिनिफोराव खेथि-बाथि जाया आरो जायफोर सुबुंफोरा बे हाफोरखौ ओरैनो गोलैसोनानै दोनदोंमोन दिनैनिफ्राय नोंथांनि सिगाङावनो बुंदोंमोन जे बेफोर हाखौ 60 बिगानिबो बांसिन हा बे हाखौ आङो खदाल हानजानि गेजेरजों हालेवनानै खैथा फोनानै आबाद मावगोन आरो बेनिनो गिबिसिन हाबाफारि हिसाबै माइ गायनाय हाबाफारिखौ फोजोबनो नागिरदों जोङो दिनै सप्तासेनिफ्राय बिदि माइ गायगासिनो दं आरो दिनै जोंनिया बर'आ नांगोल जांख्रा होनना बुंदों दिनै जोंनिया बे आबादनि जिथु गिबिसिन आबाद मावदोंमोन बे आबादा दिनै जोबनो थांगासिनो दङ आरो बेनि थाखायनो आं दिनै बे बिथांमोनजों एसे खामानियाव सहाय खालामनो नागिरदों आरो बेखौ उदालगुरिनि मोनसे कपारेटिभ ससाइटि दं जायखौ अबिनाश दैमारिया सालायगासिनो दं दा बे अबिनाश दैमारिनिफ्रायनो आङो बे बिधानखौ लानानै फैनाय जादोंमोन सासे बे हाखौ गोलैसोना थादोंमोन जे ओरैनो थानाय हा लेखायै आङो बे मालिकफोरजों आं रायलायनानै नोंथांमोना जुदि माइ गायनायनि गोबां असुबिदा दङब्ला आंनो बे हाखौ हो आरो नोंथांमोननो बेनि जे उपजुक्त बेसेनखौ आं होनाय जागोन होननानै दिनै जों 60 बिगा कमप्लिट खालायगोन दिनैनि जि गायनाय बे गायनाया दिनै जोबगोन आरो बेनि उनाव जों गुबुन मोनसे बिथिं साननो नागिरदों आरो सोरबाफोरनि जुदि हा दङब्ला जों बे हाखौबो गायनो नाजागोन बिथांमोननोबो जों बिथांमोननि हानि बेसेनखौ जों होनाय जागोन जोंहा खैथाया एभेलेबेल जादों खैथा हिसाबै जोंहा आग्लायनानै दङ आरो बे आग्लायनाय खैथाखौ जों जुदि सोरबा सुबुङा जोंनो हाखौ हगारना होयोब्ला बिथांमोना जुदि मावनो गोहो गैयाब्ला बेखिनि हाखौ लानानै जों आबाद मावनो थियारि आबादारिफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे गोग्लैसोनाय हाफोर जि दं जोंनि ओनसोलाव गोबां हासार गोनां हा दं आरो बे हाफोरखौ जोंनि आबादारिफोरा रां रुफानि थाखाय ओरैनो गारसोनानै दोनो नाथाय आं बेयाव बियाबनि सासे बियाबगिरि जानानै खावलायगोन जे बिथांमोना हाफोरखौ ओरैनो गारसोना दोनालासै आंजों एसे जगाजग खालामना बिथांमोना जुदि मायबाफोर आबाद मावनो लुबैयोब्ला आं राङारि अनसुंथाइ होनो राजि आरो बे हाफोरनि दारै जाहाथे जों आबाद मावनानै बे हाफोरखौ आबाद मावनानै जोंनि जिथु सोलिनाय बिथिं बे सोलिनाय बिथिंखौ जों जाहाथे गोग्गो खालामनो हायो आरो इयुन जोलैखौ जों जाहाथे आबादनि बेलायाव एसे मा होनना बुंनाय शिक्षा होनो हायो सोलोंथाइ होनो हायो जों बेनि थाखाय गोबां नाजानायखौ आं बे आं जि कन्टिनिउवास बे आबादखौ मावबाय बेनि उनाव जों जि बोथोरनि खेथिफोर दं बे बोथोरनि खेथिफोरखौ जों मावगोन आरो एबार आंनि टारगेटआ 1000 बिगास जि बे बेसर फोनायनि थाखाय आङो साखाफारा जादों बेयाव जोसा दङ
इनिफ्राय रनजित दङ आइजुं दङ जों बिधानखौ लाबोनो हायाखै जों ब्लेक राइस खालामनायनि सिन्था खालायदोंमोन खिन्थु ब्लेक राइसनि जों बिधानखौ मोनथ'वाखै आरो फैबाय थानाय सानफोराव जों जुदि अबावबा जों माइ गोसोमनि ब्लेक राइसनि जिथु आबादनि बिधान जोलैफोरखौ मोनोब्लाबो जों बेखौ लाबोनानै बेयाव जावायना जों इयुन फारसे जों बे आबादखौ मावनायनि थांखि लादों हाबाफारि हिसाबै नांगोल जांख्रा हिसाबैथ' दिनै कभिडनि परिस्थिति जों जथायसे जाना रंजानोबो हाया गतिके माइ गायखांनायनि उनाव फिसा ओरैनो जों अनलायनायनि एसे आहार जानो नागिरदों जों बे आहारखौ गासैबो जालायनो नागिरदों बोथिसे ओंखाम बे माने जों गथाय कभिड प्रट'कलखौ मानिनानै बेखिनि जानाय लोंनायखौ खालायनो थाखाय आं खावलायदों